नै लोगोफोर जोंहा बुमसराङा बा बख'बायानो नामा माथो फिटिं खालामनायानो जि गाज्रि खालामना हरखादों आरो नै जि गोबाव जाखाबाय आरोना 10 दिनसो जाबाय फिफा थानायावनो नै फ्लिपकार्टनिफ्राय बानायहरदोंमोन आरोना मा बुस्थुथाय अनलाइनाबा ओमफ्राय एड्रेसखौबो गावा सिमेन्ट सापरि होना लादों नालाय गोदाव सोराव अबेबा गामियाव मोनहैला बायदों लग्लुं होनानै लायाखै सिमेन्ट सापरिसो होनानै लादों ओमफ्राय जेन तेन नागिरनानै मोनदों आरोना फनखौ हरदों ओमफ्राय बिदिनो लाबोनो थिनबाबो लाबोआखै आरोना नागिरनानै लायनो गोनां जाबाय ओमफ्राय नै मा बुस्थुथाय गिदिरखा माथो आं फिसासो सानबावदों लेपटप टिभि बायदिसो माथो मा बुस्थुथाय नै आंथ' लायना होफैलामोन पेमेन्ट खालामखानायखायसो लायबाय आरोना बारनिफ्राय खालामनांलासो बुजागोन आंजों माबायदि खुदुबदब जालायना खेवगासिनो दं नुवाखै दाबो खेवबाखैसो माथो रोंबासो 10 घन्टा जाबासो गथ' फिसासायानो नै अनलाइन हारसिं बानायनानै लाबाय थायो आरो ओमफ्राय फन हरबासो मिथियो आङो बेखौ बिफायानो खालामनानै गालांदोंमोन आरो बिफा नङा हा आंसो खालामदों नोंसो बाव पेमेन्टखौलाय सोर खालामनाय फैसा पेमेन्टखौ नों खालामदों मा बुस्थु मारासल'थे हो माबा माबि इदि बख'आना इदि जानला मानला खेवला जोब्बायहाय बियो नै इयावसो खोमा र' इदि खेवादां नै इफोरखौसो बख'नांगौ बाल नै इफोरखौ हायाखैना आङो हाबासो हारसिं गखागोनदां इफोरखौ हा बाकस इखौ जानला मानला खालामनाङा उनाव सोनानै दोनफिननो हागोन जाम्बा रोंबासो एरला जोब्बायसो खोमा सोनानै दोनफिननांगोन ना अनलाइन मानसि आं अनलाइन फारसे थांग्रा जानांसिगोन फारसे रानग्रा खालामदो नोङो लेखा गारदो ओमफ्राय इजोंनो थख' बख'नांगौ खोमा दासो गदों इ बाकसालाय एबारसो गबाय एबार नायदोल' बोलाबायदों प्लास्टिकनि बुस्थु गोजासो फिसा फिसा आयौ बेबो टेबा थानांगौआनो एसे लासै खेमसिजों हा बोरो खेमसियालाय जाम्बा जाबायलै अनलाइननि बुस्थुखौ मोजां मोनदोंहाय बियो इ मा पेन्सिल हा पेन्सिल इलाय मा लासै खेव इयावनो सोनानै दोनफिननांगोन इफोरखौ नै बायलाय लांबायसो नोङो जानला मानला खालामदो बोलाबायबायना ओइयाव ग्रोब सोनानै दोननो हागोन नैखौ बख'नाङामोन नैखौ बेखौ दाबो सोजाबावो बेखौ बख'नाङामोन इलाय मा इखौबो बोलाबायबाय जानला मानला खेवनो रोङा मा खेवलाबायनो एबारनिफ्राय खालामनांलासो दै आं होनखादों लास्ट नोङो पेमेन्ट होबाबो लायखालाबो आं हास' मा इयो मा दं माथो इयाव जेबो गैया 370 मा दं माथो जेबो गैया नै इनि थाखायनो खालामबावला एबार बिदियालाय दंखायोआनो माथो मायाव आखिगोन इखौ जेबो गैया माबा मोनसे बुस्थु मोजाङानो स्केलानो दंना मायानो दं दे अबे स्केलालाय स्केल गोलावानो दं ना मायानो दं बिनि थाखायनो माने गाबगु खुगु जानला मानला खालामबाय थागोन इयो आब'नो देखायहैदो आबौनो हा फिटिं नों दिनैनिफ्राय खालामगोन ना खालामा खोमा खेबलाय हा खोमा खेब इथिं नाहरनानै मबाइलाव नाहर खोमा खेब